हेलो लोगोफोर जों सेकेन्ड डेआव फैलायबाय नै सेमिनार हल नम्बर 5 जोंना 3आथ' हंग्रैसो सर बर' डिपार्टमेन्ट सेमिनार जागासिनो हल 3 कलेज इउनिभार्सिटि केन्टिनानो फिसाथार नै बै मोनसे सेमिनार हलआ नैबे जाबाय गेट विजिट सार मैयाबो फैदोंमोन दिनैबो फैनांबाय मेन फेडाराथ' बैनोमोन सिलाय हनै मालाय ट्रेनिं फोरोंगासिनो हनै आर्मिफ्रा टेंक गावनायनि ट्रेनिं लादों जोंना सेमिनार हला बैरैसो जाबाय गेस्ट हाउस बे जाबाय सेमिनार हल नम्बर 3 जोंनि सेमिनार हल बेयाव रेजिस्ट्रेसन बानायनोसै Different disease, they use a different pencil plant. Seminar hall. Sometimes they go in the teacher garden or those things. Normally it's more water ladies who's growing the alien. दसे बेरायनोसैलाय सेमिनार जाफिनसान्दि बे जाबाय आर्टिस्टफोरनि आखिनाय नायलांबाय थाबानो जाबाय मा मा नुयो नैबे फट'ग्राफि ट्राइबेलफोरनि माखासे एक्टिविटीज इसका सेंटर ऑफ मास देखिए यहाँ पे नीचे सेंटर ऑफ मास हमेशा स्टेबल होने के लिए अपनी ग्राउंड के पास जाना यहाँ से अगर हम ये डीप वेल है डीप वेल बेयो गोदोनि राजाफोरनि राजथावनि डिमापुर नोगोरनि नुथाय बर'नि नेरसोन जानो फैदों हुज्राफोरबो दङ माथो ओंखाम जाग्रायावलाय गोजौ गाखोनानै गाहाय फैफिनबाय नै भिआइपिफोरनियाव ओंखाम जाफैनोसै जाखानानै सेमिनाराव फैफिनबाय Madhumita Kothari, international lawyer, senior advisor, United Nations International Civil Authority, Dispute Resolution and Arbitration International Context, New Delhi, and Mr. Saito Bosumatari, who is my brother-like, and we practiced together for sometimes in Guwahati High Court. Now he is practicing in Kokrazar Bar. Very happy to see him on this dais. And Madam Bonamina Brahma, the principal Kokrazar College, Government College, and the other dignitaries, Mrs. Narjari, other dignitaries on the dais, and participants from different parts. So they have been facing to transfer, to mutate the land Indian. मोनाबा साबसिन नुयो लाइटजों जोबथ'नानै बेरायफैलायबाय दसे जों दायो बैयाव थांगोन नैबे जाबाय गोदोनि बर' राजाफोरनि न'
डिमापुर नोगोरनि अरिजिनेलावथ' थांफेरनो मोनाखै नालाय डुप्लिकेटाव नायनानै गोजोननोसै। हरै थांनि डिपार्टमेन्टनि डेम'खौ नायनि गान्दा बे जाबाय माबानि An abundance of biodiversity is found outside this network of मानासनि हाग्रानि जिब जुनारफोर birds such as the great vegetation storm. With scheduled one. मोनानायखाय दासो समायहांदों लाइटजों नै मैदेरखौ उनजों एकटु हरनोसै नामा? ओइ मैदेर खारदो माथो खारनोबो रोङा मैदेरा गोथैसो। गोसा खना हरदों टाइगारा गिलु बालु मोख्राफ्रा नै गोजौआव दङ टाइगारखौ गिनानै। मोनानानै साइज नुबाय नै लाइटजों थानो बाथावथाव दासो। मिथिया बेयावबो सेमिनार जागासिनो सिङाव बे इडुकेसन डिपार्टमेन्ट बड'लेण्ड इउनिभारसिटिनि। बेखौ नायनो सानदोंमोन आंबो थांसै जोंहा समायदों माथो जायगाफ्रा। नायलांदो जोंहा न'आव थांनो ओंखारबोबाय लामा लामा नायलांसै लाइटिंजों समायना नुदों जायगाफोरखौ। थानायखाय लाइटजों साबसिन नुबाय मोनायावसो बेरायनो मोजां माथो। नै आइ लाभ बड'लेण्ड जायगाया मोजांमोन मोनायाव मोजां बेरायनो दासो साफा समायदों लाइटजों। बे जाबाय इउनिभारसिटिनि गेट मेन गेट बेयाव फट' लानानै जोंहा दिनै थांनोसैलाय दिनैनि थाखाय जाथ'लायबाय बेयावनो गोजोन्थों।